दुनियानि हिन्जाव गुन्दा सिला गुन्दा एक नम्बर गुन्दा stop ha सिलं गावदामा ओंखाम सिला गुन्दा दे stop आंखौ सिनायाखैनो दुनियानि एक नम्बर गुन्दा नोङो सिला सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो साला आं लिंहरनो bisa kata nengah bunda aku siniakan nengah aku siniakan nang ni nak jiwang kau jangan dah pun nak diberai आं मान गस्ला खम दोनलै आं खारगोन नामा जाम्बि नामा bunda खायदो नों खाना फैदों एक नम्बर सिला bunda नोङो salah सोरलै सोरलै आंनि रुमावलै सोरलै नोंनि हिन्जाव लाबोनानै मावफैग्रा रुमाव थांबाय जों बबेयाव बैयाव नोंनि न'खौ सावना होगोन आंखौ सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो सियारथिया बुख्रुबनानै नोंखौ दा थाखा फोनांगोन आं र' गुगोलनि सोंनाय 이 바다로 지금 모습을 미치야해. 마나 부산이 산다구나. 만 정말 미사라. 현정 기비장님 보다 손수자를 하게 누가? 아, 나 누좀 봐. 서울가. 잠비. 맞은데. 만 손만 그냥 고야 비리는가? 라신의 설렘능아. 어리가 어리 파치오 차치고 있는 사람 군다리 해다. 아? 원. 아이 아가 지금 갖고나. 지금 나가는 왕의 루그 리무르 탕나거든. 아이 아가. lut. 루그 리무르로 탕니. 지금 갖고나 아가. 네? 지금 갖고나 아가. 예수님 파치. 에이 슈시 없네. 러러러. 생글리무르야 생글리무르. 지금 갖고나. माने जों सानैजों मोजां मोनलायो आंखौ गारनानै सप्तासे जाबाय दाख्लै हरनि दसाखौ गारनानै खादों बियो सिनायाखै बे आंखौ साला हिनजाव गदाय गोसोहोयो थारमाने आरो जों हिनजावसोखा हिनजाव गदाय गोसोहो दे जेबो गिनांगौ गैया नोंबो गुरनांसोगोन बेहा बियो आंनि हौवाया हिनजाव गदाय लानानै खारदों ररर आं मानसि लाना फैदों गोजौनिफ्राय रङियानिफ्राय ओमफ्राय आं गारिजों फाथायहरबाय नोंनि फट' मारानिया कि सुइसआव एसे दाल' नों मा सिखादों आं बिदि खालामनांनाय दे नोंबो गनाय नङा नोंनि लोगोफोरबो गनाय नङा बेथा सिला मा बिदिखौ खालाम मा खालामा नोंखौ बेसेबां होगोन आं बेथा जिरो दाउ खालामलाबाय नामा मा दाव खालामा मा बनसैसो नोंनि थाखाय ओंखाम जायाखै बे नों फैनायनिफ्राय फेसबुकाव होनाय लोगो लोगो साला बे मानसिखौ सोरबा सोरबा आं अननानै आं फेसबुकाव होदों नोंखौ मानसि मोजांसो सानदोंमोन आं सिला एक नाम्बार नोङो खारालै मा खालामो जों मोनखाबाय सिलानिखौ नै नों सिला